Kalamasanafor ang Jobanivlog to sinantam ko fain gipsa borbo shoy majejo po wan nai mohorlan sanabar dam go in pe blogs ko frazo sana man jabai hane mani interesting kam na chesta kalaman ambai nai de pista jong sara na dokanaw sa sona pardini dokanaw sa bima pisa sani jong ara na mane pisalako sklo donbai direct na ampai bas nei jafibi ara jong sani jong ara na ni jadu man betul tak ya थारमाने दासान्दि न'आव बोरैबा जानो लोंनो गोसो गैयै जादोंहाय फुङावहाय ओंखायनो नै उफाय गैया आरोना उदैयावबोथ' एसे सोहरनांगोन जेरै जेरै फिथा थाइसे जानोबा बांसिन सोबाय आरोना थ' नायलांबाय बिदिबा आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो UN स्कुल खाथियावनो बारा गोजानाव नङा आरोना बे मादैया सामफ्रामबो बेयावनो जिरायखायो नालाय बेहायनो बिमा फिसा एसे खावो आरोना ओमफ्राय नैबे फिसा दखानावनो ओमफ्राय नाफामबो लाफायो आरोना गावसिनि गामिनिफ्राय ना मोनलाबायो ना मानो बेखौ देनानै फानो आरोना नै सोरबा लांफैबानो जाबाय नांगौबा आरोना ओरैफाय नानि ओरैफाय आरो बेगेना कत कागुन्दा 30 टाका बाबारे sekarang hala दोनथ'दो सुना होदो मा होदो सुना होदो आयो sekarang हाला आं फिसाया लाबाय नै 40 टाकानि फुलकबि 20 टाका भाता कबि 10 टाका फान्थाव 10 टाका ओइ दादांहाय मा गोलैगोन बेल' थेलानि मैगंजों गोजोनाखै होननाय बायदि आरो नै आवगायबोबाय आरोना बेहाय एसे गाजर थाजर लांनो फैदों आङो आलुआबो जोबहांहां जाबाय नालाय जोगोनारा ओमफ्राय माने मोनसे हरदो दे आलुआलाय हा थापिया थगायदों आंखौ सफैबाय जोङो मिनिथावथाव आरोना गोजां बोथोराव गानहोबा गाना गरम बोथोराव सुनाय मालाय गावनो हारसिं मुजा मुजि सोनानै जुथा जुथि बाब्रे बा दे नोंखौ देखाया सरि ए बेखौसो देखायनांगौ बा जानानै जाया बिफानि आमोलाव भगबान बे जाग्रा मुवा जोबजासिमाव बिमाया मा मावनो गोसो माव खिनो ओंखारदों मा खिखा जि सुनांगौबा सुखा बे जोबनाय लोगो लोगो सुरु जाफिनो आरोना लाना फैबायहाय नै सुनाफोर जानाय आदारजोंनो दिन आरोना माथो बायबावनो आंलाय बेफोरखौ मोनजाबानो गोजोन बेफोरखौ बायनो आन्था खुनुरुखुम रां एसे थाबानो गोजोन मोनखायो आङो सामफ्रामबो टिफिन जानाय ब्रेकफास्ट जानाय मानाय नै सुजि सुजा लाना फैबाय एसे मालाया माखौ फोनो आहा नै खुनु खोथा गैया मोदोमाव दा नांथारगौ जायोना रानसावसाव जाथारबायना बोथोरफ्रा फैबाय आरो लानानै बेफोरसै आलुआ जोबाबो लानानै फैखाबावबायसो बेयाव ओंखारनो बायो आं आयौ नानिखौ लानो अयथासार ना सामब्राम बासि जायो ना आलु बासि जायो आयौ बेयाव जिरायना जानोसै आरो नोङो बेथ' नै थेला सामब्रामाबो 50 टाका केजि खेमसि र' आंनावसो हब्रा बिलायहरनो दादागिरिनो जाबाय दे जाथ'सिगोन आरो ओंखारथ'वा सानदों आङो दा आरो माबा फ्लुइड नांगौ जानानै होयो बुस्थुफ्रा बेजोंनो खयदिन आङो न' सिङाव हाबसोनानै थानो हायो बाखिथ' अके नाथाय आं मोनसे सिगां ब्लग्सआवबो खिथादोंमोन ना सुनाफोर फिसालाया एसे उदैयाव सालुनाय खिथादोंमोन होननानैहाय थ' दहाय फुङावबो खिथाबावबाय आरोना जानायफोराबो बिदि हेभिलि पेकेट माबा मैला मैथा बुस्थु बिदि मोनजाया जानोनो होखायाखै आं थेवबाबो ना मारैबा जादोंथाय दिनैबो खिथाबावबाय आरोना मुलिसो जानानै थांदों टेनसना आंना बेनो भगबानासो मिन्थिसिगोन आरोना आरो दाथ' फरिखाबो सोलिगासिनो दङ फरिखा जोबनानै र' नायनोसै एकदम जुदि गाव बिदिनो थाबाय थायोबा आङो डक्टरनाव एसे गोगोम देखायसै सानबाय आरोना बेयाव गेम जिरायनानै जाबाय थानोसै बियो नै जोबागौ मानि आं माम्बार लागाव थानोसै नायला आङो नोंखौ बाबा माबेलाय हा क्रिम बिजि मोनजाबा लोंनो हाथाया सालुल' नुजायोना थाट केस्रा जाबाय भगबान ओंख्रियाथ' लाबबाय जिउ दाना माखौ जानो बेखौबो कनफिउस आरोना बे फिसाजोआ दालि लाबोनाय लोगो दालि सं होनना बुंखादों नालाय बे लेखायै दालिखौ संगोन दालिया दंखायो एसे लाबोखानाय नोंनि फावदारखौ नायखाबायहाय नो देनां देरबा दाय जागारगोन आंनि फावदारखौ देखायाखै होननानै देनां देरनानै नायबायबा भिडिअखौहाय फिसाफ्रा बेफोरनिनो माबा मोनसे संसै
हाखावनाय बुस्थु लादों नालाय हाखावनाय बुस्थुखौथ' जानांगोन खिन्थु आङो फिसालाखौ जोगोनारखौ जाहोनो बादों आरोना ओमफ्राय गाजरबो भाजा जानो होन्दोंमोन थ' गाजरजों आलुखौनो एवनोसै ओमफ्राय नै बिमा बुरैयाथ' बेबो दंबावो बाथोन एवजानोसै आं बेखौबो आरोबाव आलु दरसे होनानै आरोना आलुआ थाफाबाय थायो नामा थ' आंनि मा सङा बेखौ बाद होथ'नोसै सनाफोर ओमफ्राय आंना बे जिबनफ्रा आंना बिदिनो सुरु बिदिनो जोबलाङो ओमफ्राय आं माबा मोनसेसो रोदावनो सानलायबाय आरोना चिरां ए प्रभु आंबो चिरांनिफ्राय आं बुहुद माने नांलायलांबाय आरोना थान्दायाव चिरां होनबानो अ माग' थ' सनाफोर चिरांनियाल' बांसिन खारो ना अबेनियाबो बांसिन खारो चिरांनि हौवा हिन्जावल' ज' जायै ज' खारलायलायो ना अबेबा जायगानियाव ज' जायै ज' खारलायलायगासिनो दं आं बुजिनानैनो मोनला आरोना आरो मोनसे मोनबावबाय मिनिया बर' ब्लग आदानि चेनेलावहाय चिरां बेखौबो बिफाया हरदों आरोना दा आं चिरांखायसो बिफाया आंनो बेखौबो हरखोना माखोथाय वाट्सएपाव शेयार खालामनानै हरबाय आरोना आदा मिनिया नायफ्लांदोंबा आरोना एकदम आंना बोराया आंनो शेयार खालामना दों आरोना नोंनि भिडिअखौहाय थ' आंबो लगे लगे नायदों आङो मैया मोनानि खोथा ए भगबान आदायाबो मैयासो होदों बियो थ' खिन्थु भिडिअनि गेजेराव नायनायाव नुबाय जे बियो जानुवारि 30 तारिखआवनो खारनायनि आरोना थ' सोरबा खारबावलायबायनो सोरबा खान्दि औवारि ना मा होनखो खान्दि अननानै भिडिअखौ नायफ्लांबा फैफिनदो ना बियो जानुवारि 30 तारिखनिमोन ना दाहालागै फैफिनखो ना माखो खिन्थु आदाया जानुवारि 30 तारिखनि होननाय खिन्थु आं बे भिडिअ सिङाव जानुवारि 30 तारिख होननाय मोनदों नालाय खिन्थु भिडिअखौ मैयासो होदों थारमाने आदाखौ एसे उनावसो लिंहरनानै मैयासो होदों खोमा आदायाबो माने बावैसोसो शुट खालामदों ना आगोलावनो शुट खालामनायमोन आं बेखौ मिन्थिला फैयाखैबा फैफिनदोहाय खान्दि औवारि बाराद्राय अयथासार खालामथारबाय 5आव फरायनाय फिसाजो दङ थाखोनियाव फरायनाय फिसाला दङ रोखो लोखो गाबनाय माथो बेखौबो आङो बे आदाखौ जाय खारजादों बेखौ माथो आङो मजबुतसो नुदोंलाय माथो मानसिखौनो माथो गोरासो नुदों बेखौ आंनि नुनाय नुयिजों खोथा गैया सोरनाबा माखौ लानानै खारलायखो आरो बे खान्दि इदि हिनजावखौ सोर लानानै खारखो सोर फाग्ला हौवाफोरखौबो आं रायसिगोनसो मा मोजां मस्ति मोनगासिनो दङ बिसोरलाय बे हाबा जानाय हिनजावखौ मानो लांखारबाय थाखो आरो बे लांजाग्रायाबो मानो थांबाय थाखो मा नुखो मा माखो अथ' बोसोर संसार जाबोबाय फिसाला फिसाजो मोनबोबाय इसिबां गिदिर गिदिर जालायबाय बेखौबो गारनानै बोरै खारखो सोरबादि मा बुस्थु माखौ लानानै मा नागिरहैबावखो बबे बादिनि लाइनाव थाङो बोरै थांनो रोङो आसुरित जों बादियाथ' माने साननानैनो मोना आरोना जों मोना सौयैखौनो बिसोर मोना सौजोबबाय माने माब्रै थांखो मा रायलायनानै मा लाइन लाखो मा प्लेनिं बानायनानै थांखो कनफिउससो आंहा बिफाजों आंजों रायलायलायबाय खारगासिनो दङ होननानै बेहाबो आंनोसो हरो नालाय सनाफोर बे हरबाय नालाय आंबो नोंथांमोनजोंसो सावरायबाय सोरबा नुसुनाखै जानो हागौ खारलायबाय सनाफोर जोंनिनो चिरांनिनो मा होननानै बुंबावनो आदा मिनिया बर' ब्लगनि चेनेलाव नायहैदों डिटेल्स फुरा होनाय दङ बबे जायगानि बिखुनजोआबो बेस्रा लेंहरफिनलाय लांबाय आरोना बिखुनजोखौबो गोरा नुबायहाय आङो मावनो दांनो हाग्रा गोरासो नुबाय बेफोरखौबो गारनानै खारो अथ' सुन्दर फिसाफोर दङ बेखौ गारनानै खारनो हायो गोरलै गथ' गारनानै खारग्रा ओंखारबाय गेदेर गथ' गारनानै खारग्रा ओंखारबाय माबा माने बारा नुनानैसो सोलोंखो ना आगोल समाव बारा इन्टारनेट गैयै समावसो मोनथियामोन ना आगोलनिफ्रायनो खारखायोमोन ना दासो खारो जोंथ' दासो खबर मोनलाबाय थादों दासो बिराद खरा एकदम स्पिडआव खबर मोनदों दासो नामा अ मा बुंबावनो आरोना बबे बिखाजों खारो नै आंना फैलायबाय आंहा बेफोरखौ नायनानै सुखु दुखु क्लाब आंनिखौबाथो आंना बिदिनो सोलिबाय थाखायो आंना सुखु दुखु क्लाबा बिदिनो सोलिलांबाय थाखागोन आरोना ओमफ्राय आं माने बुहुद सानस'नो हाला आरोना बे गावजों लोगोआव साखाथियाव फिसाइ थानाय गथ' गथाय थानाय बेफोर खारोबा बे जोंबायदि गालांजानाय मानसिया मा जागोन जेनेबा बुंबाय गोदान नागिरनानै खारदों मा नागिरनानै खारदों थ' जोंबायदिया मा हो जोंहा नायबाय थानांसिगौ बिदिखौ जोंहा बे न'आव गोदोसोसो बेफोरखौ नायबाय थानांसिगौ दिनै खारबाय गाबोन खारबाय होननानै सिरां हे भगवान आं बे हौवाफोरखौ मोनबा माने देफ्रुथारसिगौ आरोना बे मेगनफोरखौ आरो मेगनफोरखौ देफ्रुथारसिगौ आङो माखौ नुनानै बे जेनेबा बुरै हिनजावखौ लानानै खारखो सिख्लाखौ लानानै खारदोब्रा सिख्लाखौ लानानै खारदोंबाबो हय होनगोन बे जानुवारिनिमोन दाहालागै फैफिनबायखो ना माखो थ' नाम्बार साम्बार होनानै बुंदों फैयाखैबा फैफिनदो आंनिफोरखौबो भिडिअखौ बोरैबा नायफ्लांदोंबा आरोना शेयार खालामना होसनाफोर सहैबायो खोमा खिसानि फाग्लिनावहाय गोदाव सोराव चिरांनि मान सनमान टेस्ट खालामजोब्बाय आरोना चिरां दाख्लैबो चिरां आरो मा गोदि मोदि मा चिरां खम अपमान थोद
देहायाव नांलायलांथारोहाय आङो चिरांनियाल' खारो नामा कमेन्टखौथ' नायदो चिरांखौसो रायलागासिनो दङ चिरांनि जेबो दाय गैया मानसिफ्रानो एसे गोदाव सोराव जालांजोब्बाय आरोना थाद चिराङावसो फिसा फिसौ गथ' गथाय बिब' बिनानावखौ हाबा हरनो गिलायलांसिगोन आरोना चिराङाव थांबाथाय खारग्रा जाहैयो होननानैहाय थ' साननाङा बिदि जाय केरेक्टार लुजखा आरोना साहायाव बबेनिफ्रायबा थांदों बा क'क्राझारनिफ्राय चिराङाव हाबा जाहैनाय बा बङाइनिफ्राय क'क्राझाराव हाबा जाहैनाय बा बबेबा बाक्सा नलबारिनिफ्राय चिराङाव हाबा जाफैनाय बे केरेक्टार लुजखासै आरोना खिन्थु बे चिराङाव जे बोरै बिदि माने ग्रोब ग्रोब खारग्राजों खारग्रा ज' टिम बादि जालाबायखोथाय हमनोनो हाला आरोना थाद ओमफ्राय गासिबोनि थाखाय नङा दे सनाफोर आं बुंनाया आरोना जा चिराङावबो गोबां सिकित' मानसिफोर गोरों गोरा गुन गोनां मानसिफोर दं खिन्थु बे जाय खारदों बेफोरनि थाखायनो माने जोंनि चिराङाबो बदनाम आरोना साननानै नाय नोंसोरबो रागा जोंखासिगोन आरोना अयथासारनि जुनैनो खारनानैबो फैफिनगोन ना फैफिनाथाय ना लांग्रायाबो बोराय ना सेंग्रा फाग्लाखौबो जोंखावथारबायसो आङो ओमफ्राय नंमारगौ दा नै सोलिबाय थानाय जोंहा दाख्लै एकदम फेमास आं जायखौ आर'नाइ सोहैनो नागिरदोंमोन सोरबाथ' आंना लोगोफ्रा खमा बिलाइ गानहोहैनांगौ बिमा होनदोंमोन खमा बिलाइ माला आरोना ओमफ्राय आं होनदों जुदि खमा बिलाइ माला सुयोबा जानजिनिबो मोनसे सुना होगोन दे जोंहा ग्रोब ग्राबनो जि सिङाव गानग्रा होननानै आं माने प्लेनिं बानायदों आरोना सनाफोर मुखामबा बेनियाथ' दा एसे सिरि आपडेटआ गोदान मोनथ'वाखैना बेखौ बादो ओमफ्राय नंमारगौ बुंदों बयबो हिनजावखौल' बुंबा जाया बे फाग्ला पबित्रखौबो होनांगोन होननाया नंमारगौ बेखौबो देफ्रुनांगोन मेगनखौ सोनाबार मेगनखौ देफ्रुनांगोन आरो बेखौबो खालि बालि गैलाहाय नंगौबो बिथिंनिफ्राय रावबो खबर हरथाराखै नामा पबित्रआ मा जानानै दं मा जानानै गैया न'आव फैखोना फैदा ना मालाय USA आवसो थांबावखो ना माखो धोद बे रिकुवेस्ट खालामनो ना मा खालामनो नों हाजार रिकुवेस्ट खालामनो बिसोरखौ धमकि हो राय बे माबा मोनसे प्लेनिं बानायखाबायबा बेयाव नांथाबखाबायबा बेहा प्लेनिं खालामखाबायबा बे खारखासिगोन बेखौ लाखिनो हाखाला नोंगौ दा गोबां इउटुबारफ्रानो बुंगासिनो दङ गोख्रों आफादफ्रा बहा थाङो आफाद गोख्रों साजा होनाय लानांसिगोन नंमारगौ गोख्रों साजा होनायखौ लामारनांसिगोन ओमफ्राय लगे माने हमनानै मोननाय लोगो साजा आरोना बेखौ न'खरनि मानसिफ्रा मोखां नायनानै गथ' गथाय नायनानै एक्सेप्ट खालामफिनना साजाखौ बियो हजम खालामनो हादोंबासो बिनि उनाव बेखौ एक्सेप्ट खालामफिन गाव जुदि गोरोन्थि फस्थायनायखौ नोंसोर आन्दाज मोनोबासो आरोना साजाया पाक्का होनांसिगोन साजाबो गैला माबो गैला मोनसे रुल्स गैला जाय खारो हौवा हिनजाव मोनसे रुल्स खालामनांसिगोन आरोना गोख्रों रुल्स खालामनांसिगोन जोंनि गोरों गोरा आफादफ्रा रुल्स खालामदो नङाबा आरो साफा बदनाम एकदम बदनाम खालामजोबसिगोन आरोना जोंनि हारिखौहाय दाथ' हारियावसो थांबाय बर' हारि बर' उमुक खारदों सोरबा बांगालजों खारग्राखौबो मारगुलि माथो होनबावनो आरो दा नै बर'जों बर'बो गायब जालायलायबाय थायो आरोना बेनाबो हौवानि जेबो मिन्थिया खिन्थु फन रायलायबाय थानाय नुयो होननानै बुंखादोंमोन खिन्थु बेस्रा मा समाव थांनाय मा समाव मानाय होननायाव फिसाया आं फुङाव थेला बोनो थांदोंमोन बेयावनो बियो थांखोमादों होनदोंना फिसाया बेस्रा थेलाबो बोयोमोन होमबा साननानै नायदो गोरिबनाबो खारो माहाजोनाबो खारो बे गोरिब बे खारदों बिदि नङा माहाजोनाबो खारोबा माथो बे केरेक्टार लुजखा गोरिब माहाजोनजों खुनु खोथा गैया जौ लोंग्रा जौ लोङिजोंबो खुनु खोथा गैया बिसोरो गावनो आरोना बेदि नङा जे नों बेखौ गारनानै फ्लुट खालामनांगौ अत' बोसोर नोङो संसारखौ जाबोदों आधा ससेयावलाय मा गोदान नागिरखो माखौ आंगायखो मा मोनखो थाद बोरायखाल बुरैखाल दसनाफोर आं ब्लग्सखौ बारा होनबाय थाला जोंनि बुंनायजों खुनु खोथा गैया बाट जोंबो एसे बुंद्रोनो गोसो जायो रागा जोंनायखौ एसे नोंथांमोनजों फारासखौ माने दिहुननो गोसो जायो नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सआव गालांना हो मा खालामनो बेबायदि मा रायनो आरोना जानो मा दसनाबो दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव थेंक इउ स' माच सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना